खुलुमबाय नोंथांमोनखौ बयखौ बरायबाय। दिनै 12 मार्च 2023 बारायजों रबिबार। फैदो दिननि खौरांफोरखौ बेखेवनोसै। आसाम पुलिसनि नंखाय इनकाउन्टार। आसाम पुलिसा जिल्लानि गुबुन गुबुन रायजोफोराव दायनिगिरिफोरखौ गावथारबाय थायो। बेबायदिनो आसाम पुलिसनि नंखाय इनकाउन्टाराव अबथिराय जिउ गोमानाय डिम्बेश्वर मुसाहारिनि नखरनि मानसिफोरा डिम्बेश्वर मुसाहारिनि नखरनि मानसिफोरनो जेरै डिम्बेश्वरनि बिसि फिसाज्ला फिसाजो बिसोरनो सोरखारि साख्रि आरो जिउ खुंनो थाखाय रांनि अनसुंथाइ होनांगौ होननानै दाबि खालामनाय जादों। आसाम पुलिसा डिम्बेश्वर मुसाहारिखौ केराम बसुमतारी होननानै गावथारनानै हा सिङाव फबना दोन्दोंमोन आरो केराम बसुमतारीखौ मस्ट वान्टेड होननानै फोसावनाय जादोंमोन। नाथाय मस्ट वान्टेडखौनो पुलिसा सिनायासै नामा? बे मोनसे सोंथि जानानै फैदों आरो केरामनि अनजालि बिसि आरो केरामनि नखरनि मानसिफोराबो गावसोरनि केरामसो होननानै रोखा बुंदोंमोन। नाथाय जोबथायाव डिम्बेश्वरनिसो होननानै रोखा जाबाय। लोगोसे आसाम पुलिसाबो केरामनि गोथैसो होननानै दाबि खालामनाय जादोंमोन। बिस गोनां फिथाइ मोनजादों। हिमाचल प्रदेश रायजोनि उन्ना डिस्ट्रिक्टनि सिङाव थानाय लालसिं गामियाव गुबुन गुबुन रायजोनिफ्राय हाजिरा मावनो थाहैग्राफोरनि सा 12 फिसाज्ला गथ'फोरा गावसोरनि बिमा बिफाफोरा खामानि मावनो थांनाय समाव साखाथिनि हाग्रायाव थांनानै बिस गोनां फिथाइखौ लाबोनानै जाफ्लांनानै गोबां उदै सानाय आरो गोबानाय जादोंमोन। उनाव गासैबो गथ'खौनो फाहामसालियाव थिसननांगौ जादों। नाथाय गथ'फोरा माबायदि फिथाइखौ जादोंमोन बेखौ दासिमाव रोखा खालामथ'नाय जायाखै। म्यानमार आरो मिज'राम बर्डारनि साखाथियाव थानाय साम्फाइ डिस्ट्रिक्टनिफ्राय आसाम राइफलआ गोख्रों सिग्रोमनानै 45 लाख रांनि ड्राग्स हमनो हादों। लोगोसे बे जाथायावनो लोब्बा थानाय सासे ड्राग्स फालांगिरिखौबो एरेस्ट खालामनाय जादों। हमजानाय ड्राग्स फालांगिरिनि मुङा जाबाय रिमरुआ किमा। दा बेखौ एरेस्ट खालामनानै जोबथेसालिसिम दैथायहरनाय जाबाय। मोनसे गिख्रंथाव लामानि जाब्रबथाय जादों। बे गिख्रंथाव लामानि जाब्रबथायाव सानै ट्राक ड्राइभारा अबथिराय जिउ गोमानांगौ जादों। मध्य प्रदेश रायजोनि थर डिस्ट्रिक्टआव गंथाम ट्रेलार ट्राकनि गेजेराव सौग्रावनानै जाब्रबथाय जानानै हरखाबै अर खामनानै सानै ट्राक ड्राइभारा अबथिराय जिउ गोमानायजों लोगोसे गुबुन सासेया गोब्राब जोखोम जादों आरो बे जाथाया मुम्बाइनिफ्राय आग्रा थांग्रा लामा राजा लामायाव जादोंमोन आरो जोखोम जानायनि मुङा जाबाय लक्ष्मीलाल। उनाव बेखौ हस्पिटालाव लांनाय जादों। नाथाय थैनाय सानै ट्राक ड्राइभारनि मुंखौ खौरां मख'नाय जायाखै। नोंथांमोन दासिमनि माखासे खौरांफोरा बेखिनिनोमोन। बेखिनिसिम नायनायनि थाखाय नोंथांमोननिसिम रोजा रोजा साबायखर। गोजोन्थों। एसेनोसै। जै बर' हारिनि।